हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे गोग्गाथाव आरो थुलुंगाथाव रादाब शेयार खालामनो नागिरदों। बे जादों भारतनि गेजेरावनो देरहासार जानो हादों सानै आसाम पुलिसाव हाबा मावनाय बर' आइजोफोरा। आरो बेयो थांनाय 9 नभेम्बरनिफ्राय जानाय आरो फैगौ 13 नभेम्बराव जोबहैनो गोनां जेथि अल इन्डिया पुलिस आर्चारि चेम्पियनशिप 2021। दा बेयाव गिबि खोलोबाव आसामनिफ्राय बर' आइजोफोरनि सानै देरहासारनाया जोंनि सिगाङाव नुजाफैदों एबा खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों आरो बिथांमोनहा सनानि मेडेल आवथ्रिनो हानाय जादों आरो बिथांमोननिसिम जोङो कंग्रेचुलेसन बावहरनो नांगोन। दा बिथांमोनानो जादों बिनुमा ब्रह्म आरो रिता बसुमतारी। दा बिथांमोननिसिम जोङो बर'नि जानानै कंग्रेचुलेसन बावहरबाय। अदेबानि आसामनि बेलायाव बिथांमोन सानैयाल' नुजिमोन बे नङा, बिथांमोनजों लोगोसेनो दंफायो अनिमा माझी बिथां आरो बेजों लोगोसे आरोबाव सासे दंबावो बिनामणि राभा। दा खेबसेयैनो बिथांमोननिसिमबो आरोबाव कंग्रेचुलेसन बावहरनाय जाबाय। आरो मख'जाथावदि दुलाराय भारत नांनि गेजेरावनो जानाय बे मोनसे गेमा उत्तर प्रदेशनि नयदायाव दा सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 13 नभेम्बरसिम बियो जागोन जिहेथु। दा बेखायनो बेयाव आरो फैबाय थानाय खोलोबफोराव गोबां देरहासारगिरिफोरा आसामनिफ्राय आरो बर'निफ्राय देरहाबोबावगोन बेखौ मिजिंथिनाय जादों। आरो खेबसेबाव नोंथांमोननो खिन्थाबावदों जे उत्तर प्रदेशनि नयदायाव जानाय जिथि अल इन्डिया पुलिस आर्चारि चेम्पियनशिपआव बर'निफ्राय गिबि खोलोबाव सानै आइजोफोरा देरहासारदों। बिथांमोनानो जाबाय बिनुमा ब्रह्म आरो रिता बसुमतारी बिथांमोनहा, आरो बिथांमोनहा सनानि मेडेल आवग्रिनो हादों। दा बे खौरांखौ नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। एसेनोसै, गुबुनफोरनो शेयार खालामनानै हो जाहाथे जोंनि बर'नि बागै गोबाव मिथिनो हानाय जायो। एसे गोजोन्थों।